हाय लोगोफोर नमस्कार नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। बे समाव आङो दासिमनि मोननैसो आपडेट नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। लेटेस्ट न्यूज अपडेट प्लिज डू सब्सक्राइब भिउ ब्लग इउटुब चेनेल। नोंथांमोना भिउ ब्लग इउटुब चेनेलखौ सब्सक्राइब खालामनानै लानो हागोन जाहाथे आङो जेब्लानो बेवहाय गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन इमेलनि गेजेरजों नोंथांमोना खबर मोननानै भिडिअखौ नायनो हायो आरो लेटेस्ट आपडेट निउजखौ नोंथांमोना बयबो मोननो हायो। स' लोगोफोर बे समाव जोङो भिडिअखौ जागायदिनि। नाम्बार 1 अमानाव जानाय बेरामा आफ्रिकान स्वाइन फिभार कनफार्म अतुल बरा। जे बावैसो सिगां जे जोङो निउज मिडियाफ्राव नुबाय थादोंमोन जे आसामनि गोबां जायगाफ्राव अमा थैदों होननानै। दा बियो जाहैबाय बेखौ भपालाव टेस्ट खालामनो हरदों होननानै जोङो मोनथिदोंमोन। आंबो भिडिअ लाबोदोंमोन। जायफ्रा नोंथांमोना नायदों आंनि भिडिअखौ थारैनो नोंथांमोना मिन्थिदों। आरो बे भपालाव टेस्ट खालामनो हरनायखौ दिनै बिनि रिजाल्टखौ मोनबाय जे बियो थारैनो आफ्रिकान स्वाइन फिभार होननानै दिनै अतुल बराया बेखौ जोंनो फोरमायनानै होबाय। जोङो बेयाव नायोब्ला नुनो मोनगोन दासिमहालागै मर देन 2000 अमा थैबाय। आसामनि स्पेसियेलि मोनबा डिस्ट्रिक्टआवहाय मर देन 2000 अमा थैबाय। आरो बेबादि अमानि थैनायखौ नुनानै दिनै मा खालामबाय जे गभर्नमेन्टआ मोनसे डिसिसन खालामबाय जे अमा बेदर फाननायखौ बन्द खालामथ'नाय जासिगोन जोंनि आसाम हादराव। दिनै नाम्बार 2 आव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांनो हागोन। आसामा सा सानजा सिमाखौ गाबोननिफ्राय खुलिसिगोन। थामहिनबा गाबोन 3 मेनिफ्राय खुलिसिगोन होननानै जोङो बेवहाय फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हानाय जादों जे सा सानजा सिमा जे भारतनि सा सानजा थानाय गासै हादरसानि सिमाखौ दिनै खुलिनाय जासिगोन एक्सेप्ट सिक्किमखौ नङा दे, सिक्किमखौ दोननानै जे 7 सिस्टार दङ अरुणाचल, नागालेण्ड, बेबायदिनो आसाम, मिज'राम बायदि बायदि गासै 7टा दङ। बेखौ खुलिसिगोन होननानै जोङो बेवहाय फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोनदों। आरो बेवहाय जेबो पास गैयालाबानो फैनो हागोन होननानै बेवहाय बुंनाय दङ। आरो बेवहाय माखासे एरेन्जमेन्ट खालामनाय जागोन होननानै बुंदों जे डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मानसिफोरनि थाखाय जे ASTC बासफोर प्रभाइड खालामनाय जागोन। आरो बेबायदिनो गुबुन गुबुन फेसिलिटिफोरखौ बेयाव होनाय जागोन। आरो आसामनि बाहेराफ्राव जायफ्रा दंहैयो, जायफ्रा फैनो गोसो बिथांमोना मा खालामनांगोन, बिसोरो माखासे फेसिलिटिखौ नेनांगोन। आरो जायफ्रा गाव गावनो एरेन्ज खालामनो हायो जे बिथांमोना गाव गावनि गारि एबा भाराफोर लानानै फैनो हानायनि अबस्था दं, बिसोरो फैनोबोला नैबे इमेल एड्रेसाव मा खालामनांगोन जे गावनि गासैबो डिटेल्सखौ बेवहाय दैथायहरनांगोन जे आसाम ट्रेन्सपर्ट रिलिफ @gmail.com होननायाव नैबे जिमेलावहाय इमेल एड्रेसाव जे गावनि गासैबो डिटेल्सखौ हरनानै गावनि गारि दङब्ला एबा भारा लानानै फैनाय केपासिटि दङब्ला बेयाव फैनो हागोन होननानै जोङो फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हादों। आरो मोनसे बेवहाय नोजोर होनो गोनां बाथ्राया जाहैबाय जे कन्टेक्ट नाम्बारबो बेयाव दङ जे बे कन्टेक्टआवहाय नोंथांमोना बयबो कन्टेक्ट खालामनानै फैनो हायो। बेनो जाबाय, आं नाम्बारखौ बुंनानै होनि 7428159966 नैबे कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै फैनो हायो। आरो गाव गाव फैनो गोसो जानायफ्रा इमेल एड्रेसाव जे गावनि डिटेल्सखौ हरबानो जागोन। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। नाम्बार 3 अरुणाचलनि थाबथानानै थाहैनाय मानसिफोरखौ सरकार लाबोनो नागिरदों। जे अरुणाचलनि गोबां मानसिफ्रानो भारतनि गुबुन गुबुन जायगाफ्राव दिनैहाय थाबथानानै दंहैयो, जे स्ट्रेन्डेड जानानै दङ। जे गुबुन गुबुन पारपसनि थाखाय सोरबा फरायनो थाहैनाय, सोरबा खामानि मावनो थाहैनाय, बेबादि गोबां मानसिफोर दङ। नियारलि 18,000 होननानै बुंदों बेवहाय। अरुणाचलनि मिनिस्टार पेमा खान्डुआ बेखौ बुंथिदों जे नियारलि मर देन 18,000 मानसिफ्रा बेयाव स्टुडेन्ट दं, सोरबा खामानि मावग्रा दं, बेबादिनो दङ होननानै पेमा खान्डु चिफ मिनिस्टारा फोरमायथिदों। आरो बिथाङा बिसोरखौ लाबोनो थाखाय राहा खालामदों होननानै जोङो बेखौ मोनथिनो मोननाय जादों। स' लोगोफोर नोंथांमोना बे समाव नाम्बार 3 आवहाय आंजों लोगोसे नायलांफानो हागोन। सरि, नाम्बार 3 आ जोंना अलरेडि थांखांखाबाय। नाम्बार 4
नाम्बारफोराव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। आसामनि बाहेरायाव थाहैनाय बयबो सिटुएसन नर्मेलाइज जाजासिम दानारि 2,000 रां मदद मोनगोन। जे बेवहाय जोङो फोथायजाथाव सुलुंनिफ्राय बेखौ मोनथिनो मोन्दों जे आसामनि फाइनान्स मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बेखौ ससियेल मिडिया जे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों बिथाङा बुंथिनानै होदों जे आसामनि गुबुन जायगायावहाय गोबां आसामनि मानसिफ्रा दंहैयो जायफ्रा न'आव फैफिननाय नङा बिसोरनो दानारि 2,000 रांखौ मदद हरनाय जागोन होननानै बुंथिदों। आरो दिनैसिम अलरेडि बेबादि 2,000 रां मोननाया जाहैबाय 2,55,000 मानसिया अलरेडि मोनबाय आरो जाखिनि मोननांगौ दं होनो गोनां दंबावो बिसोरनोबो 2,000 करिखौ होनाय जागोन होननानै बेवहाय बुंथिदों। आङो सिगां भिडिअ लाबोदोंमोन जे मोनसे नाम्बार होदोंमोन आङो नोंथांमोनखौ बेवहाय कल खालामनानै एबा मिस कल हरनानै बेवहाय माखासे गुगोल फर्म थांगोन एबा माबा मोनसे माबागोन फर्म हरगोन बेखौ फिलआप खालामनांगौ होननानै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायाखैब्ला बेखौ प्ले लिस्टआव थांनानै बेखौ नायनो हायो आरो कल खालामनो हायो। जायफ्रा मोनाखै आसामनि बाहेरायाव जायफ्रा दङ 2,000 एसिस्टेन्टखौ जायफ्रा मोनाखै बिसोरो नायनो हायो आरो कल खालामनानै बेवहाय नोंथांमोना बे बेनिफिटखौ लानो हागोन। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे 5 नाम्बाराव नायफानो हागोन। 3,673 सुबुंखौ लकडाउन भायलेसन खालामनो थाखाय हमदों। जे आसामाव लकडाउन भायलेसनखौ खालामनो थाखाय दिनै गासै 3,673 मानसिखौ दिनै हमनाय जाबाय जे बिसोरो लकडाउनखौ मानियैनि थाखाय बेखौ जोङो फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हादों। आरो गासै फाइन दिनै अभारअल दिनै कालेक्ट खालामनाय जाबाय 1.62 crore फाइन कालेक्ट खालामनाय जाबाय होननानै जोङो बेयाव फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हानाय जादों। आरो 690 cases have been registered for 2,552 incident जे 2,532 जाथायनि थाखाय मा जाबाय जे दासिमाव 690 केसेसखौ रेजिस्टार खालामनाय जाबाय होननानै जोङो बेवहाय फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हानाय जादों। स' लोगोफोर नोंथांमोना बे समाव जों लोगोसे नायफानो हागोन। नाम्बार 6 कर'ना स्टेटास अफ इन्डिया। इन्डियायाव दिनै बेसेबां कर'नानि गोहोमथिया एबा गोसारथिया गोसारनानै दं बेनि डाटा आङो नोंथांमोननि थाखाय लाना फैदों। बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे बेयाव नायफानो हागोन। केसेस 37,776 बेवहाय दिनैसिम केसेस मोननाय जाबाय। आरो 24 घन्टानि गेजेराव जों नायोब्ला नैबे फिसा गोजाजों लिरनायखौ जोङो नायोब्ला बेवहाय बे 24 घन्टानि गेजेराव माबायदि गोसारथि जादों जे 2,411 माने 24 घन्टायाव बेबायदि केसेस मोननाय जादों होननानै बेवहाय दिन्थिनाय जादों। आरो बे समाव नोंथांमोना लोगोसे नायफानो हागोन जे बेवहाय एक्टिभ जानानै दं दासिम 26,535 एक्टिभ जानानै दङ। आरो रिकभार जादों दासिमहालागै 10,018 सुबुङा। आरो दिनैसिम डेट जाबाय जे थैबाय 1,223 सुबुङा जे कर'ना भाइरासजों दिनै जोंनि बे भारत हादराव गुबुन गुबुन स्टेटआव गासै लानानै जे बेबादि सुबुं थैबाय जे 1,223। दानिया फैदो जोङो नाम्बार 7आव नायदिनि जे नाम्बार 7आव नायोब्ला जों नुनो मोनगोन बेवहाय कर'ना स्टेटास अफ द वर्ल्ड जे दुलाराय मुलुगाव कर'ना भाइरासनि गोहोमथि एबा बिनि गोसारथिया आउटब्रेकआ माबायदि जादों जोङो बेखौ नायदिनि। जों बेयाव नायोब्ला नुनो मोनगोन केसेस बेवहाय 33,61,684 केसेस मोननाय जाबाय। आरो दासिमाव एक्टिभ जानानै दं 20,61,735 आरो रिकभारि जाबाय 10,60,859 आरो थैनायनि अनजिमाखौ जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन जे 2,39,090 जाहैबाय। स' दानिया नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन 8 नाम्बाराव आर'ग्य सेतु एप माच फर अल प्राइभेट गभर्नमेन्ट इमप्लयिज सेन्टार। जे आर'ग्य सेतु एपखौ बयबो प्राइभेट इमप्लयि आरो सरकारि इमप्लयि गासैबो रोखोमनि इमप्लयिफ्रा माने बेखौ मास्ट डाउनलड खालामनानै लानांगौ होननानै दिनै मोनसे डिसिसन फैदों। माने इमप्लयिफ्रा बयबो लानांगोन बेखौ जायफ्रा प्राइभेट इमप्लयि आरो जायफ्रा सरकारि इमप्लयि बिसोर गासैबो लानांगोन बेवहाय बेबादि बुंनाय दं। आरो जुदि लाया बे
आरोग्य सेतु एपखौ अब्ला बिनि दायनिगिरिया सोर जागोन? अल प्राइभेट एन्ड गभर्नमेन्ट एमप्लयिज एक्रस द काउन्ट्रि नि दायनिगिरिया सोर जागोन जे बेखौ लायाबोला जे हेडआ जागोन होननानै बुंदों। जे अफिसनि हेडआ दायनिगिरि जागोन। बियो एप्लाइ जागोन जाहैबाय 4 मेनिफ्राय जों बयबो जे आरोग्य सेतु एपखौ जों बयबो डाउनलड खालामनानै लानांगोन मबाइलाव। जों बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन जे बिनि रेसपन्सिबिलिटिया मा होननानै बुंदों, जायफ्रा लायाब्ला मा जागोन? दा हेड्स अफ कम्पानिज विल बि रेसपन्सिबल। कम्पानिनि गाहाया बेनि थाखाय दायनिगिरि जागोन। स' लोगोफोर, जोङो दा बेखिनियावनो दिनैनि आपडेट जोबनानै थांबाय। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम। बे कर'ना भाइरासआ जोबोद गिथावना, बेनिखायनो जोङो बयबो बे बेरामनिफ्राय बारग'नांगौब्ला बयबो न'आवनो थानांगोन, न'निफ्रायनो सेफ जानांगोन। स' लोगोफोर, स्टे ह'म, स्टे सेफ। थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ। बाय बाय।